टेन्डुवार आन्चलिक दखरा बर' समाजनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानोदि दा जोंनाव दासान्दि थासारिया गाज्रि अबस्थायाव दङ। जेरै दहायनो आबसुनि आफादगिरिया बुंलांनाय बायदि दुर्गा फुजा मेला होनाय, कालि फुजा मेला होनाय, बेफोरबादियाव जोंनि गथ' गथायफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैयो। उसुबिदाया बेनो, दिनै मोनसे जायगायाव मेला होयोबा हेरेसमेन्टआ सोर जायो? गारजेनासो जायो। गारजेनाव एखेबारे दावराव दावसि खालामनानै थाखा फैसा बिनानै लांनानै बिथांमोना उपभय खालामहैयो। मेलानि नामाव थांसै, गारजेननिफ्राय फैसा बिख'नानै लांनानै गाज्रि बेबहार खालामहैनानै जोंनि समाजाव गुबुंले खालामो। जायनि थाखाय फरायनाय बेलायाव गाज्रि रिजाल्ट ओंखारहैयो। दा बे मानो? बे जाहैबाय टेम्परारि एन्जयमेन्टनि थाखाय मोनसे मेलायाव थांगोन। बे मेलायाव थांनानै गोबां लोगो मोनगोन, मोजां लोगो मोनगोन, गाज्रि लोगो मोनगोन। बिथांमोननि दारैनो बेक्तिगतबो गाज्रि आरो न'खरनिबो गाज्रि, गावनि फरायनाय बेलायावबो गाज्रि जायो। बिनि थाखायनो जोङो गोदोनिफ्रायनो बर' समाज हिसाबै जोङो नाजाबोगासिनो दंमोन। जोंनि बे टेन्डुवार एरियायाव जौ फाननाय, जौ बायनानै लोंनाय, बिथांमोनखौ हाजासे जोङो हमनानै साजाबो होबाय, जेलावबो फाथायहरबाय। नाथाय दिनैसिम बे जिनिसा जोबनो थाङाखै। ओंखायनो बे जिनिसखौ जोङो फोजोबनांगौबा, जोंनि समाजखौ गोग्गो खालामनांगौबा जोंनो नांगोन रायजो राजा बयनिबो खौसेथि। दा बबेबा मोनसे आफादाल' बेखौ नोजोर होनानै मावोबा बियो जाफुङा। बेयाव नांगोन रायजो राजा, आइ आफा बयनिबो मदद। बे मददनि बादै जोङो खामानि मावनांगौबा जाफुंहोनो जों हाया। ओंखायनो आङो गुरैयै खावलायदों, जोङो जोंनि समाजखौ जुदि गोग्गो खालामनांगौब्ला जोङो गावनि गथ' गथाय गासिखौबो जोङो रोंगौथियाव देरहासार जाहोनोब्ला जोङो समाजखौ गोग्गो थासारियाव जों लाबोनांगोन। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, नोंथांमोना बयबो दिनैनि बे प्रेस रिलिजनि गेजेरजों गाव गावनि एरिया, गाव गावनि गथ' गथाय बिसोरखौ मोजां नोजोर होनो हाथों। आङो बेखौनो मिजिंथिनानै आं दिनै बयखौबो खावलायनानै आंनि बे प्रेस रिलिजखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।